everyone माबोरै दङ नोंथांमोनहा आसा खालामो बयबो मोजां दङ आंबो मोजां दङ आरोना इसोरनि अननायावहाय मा होनो आंनि भिडिअआवहाय फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरफिननाय जालायबाय आरोना मा होनो आङो माने दिनै एसे फिसा क्लिप फैनायनि जाहोनानो जाहैबाय नोंथांमोना आंखौ रावबो अनथारा आरोना रावबो सापर्ट खालामथारा आङो होनदोंमोन 10k सिबां खालामनानै हो होननानै नाथाय रावबो अनाखै आंखौ रावबो सापर्ट खालामनानै होआखै बिनि थाखायनो आङो फिसा नैबे भिडिअआवहाय नुजानाय जालायबाय आरोना लोगोफोर अननानै बयबो सापर्ट खालामना होदो दे आं बेखौनो फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय जाफिनलायबाय जोनोम नितानि देहाया बोरै जाखो निताया गैलिया आंनि सनाया आंखौ नागारनानै थांबाय थौदो जोनोम न'आव थांफिननोसै आंनि थाखाय एसेबां खस्थ' खालामबाय थानांलिया आं मास्टार बाबुखौ लोगोसे लानानैसो न'आव थांगोन नांलिया आंनो सोर मास्टार बाबु बिदि सासे मोजां मानसि नङा बेखौ आंहा बुजिनो आद्रा गैलिया बिदि नङा फामि मास्टार बाबुखौ जेरैखियाब्लाबो न'आव लांफानांगोन नङाब्ला नों उनाव बे खुदियानो मा फिननाय होनो जागोन उननि समजों आं दावहा नांनो गिनाय नंलिया जोनोम न'आवल' थांफिननोसै थुदो नों मानो एसेबो बुजिनो रोङा औ आं बुजिनो रोङा गोदोनि समाव नों बुंनाय बाथ्राफोरखौ बुजिनायमोनब्ला जानो हागौ दिनै आं नैबे थासारिजों भुगिनो गोनां जानाय नङामोन जानो हागौ आंनि आइ आफाखौ आं खोमाना लानो गोनां जानाय नङामोन जानो हागौ नितायाबो दिनै आदा जोनोम सोर बुंदों आं निजोरा निजोरा मा जादों मोजाङै खोनासं आदा राजुआ जोंखौ थगायनानै फानफैबाय आरो जों जायखौ मास्टार बाबु होननानै सानदोंमोन बेयो नंखायसो जाफैबाय हिनजाव बायनानै साप्लाय हरग्राया बिसोरनो आदा जों नोंनि खोथाखौ खोनासंनायमोनब्ला बिदि जानाय नङामोन निजोरा नोंसोर दा बबाव दं बेसेबा खोमसि खथायाव लक खालामनानै दोनदों आदा आं जेबो हमदां हायाखै आं माबा मोनसे खालामनो दे आपडेटफोरखौल' हरखुमाबाय था जागोन दे आदा जेबो टेनसन लानाङालै आयै आं मोजाङैनो दङ आं साननैसोनि उनाव नोंखौ लायनो थांगासिनो दङ रनाया र' लोगोनि फन फैदों हेल' जोनोम जाला आंनो नोंनि मोनसे हेफाजाब नांगौ आंनि माबादि हेफाजाब जोनोम मोजाङै खोनासं
अब्ला नोंनो आंनि हेफाजाब नङा सुनितानि हेफाजाबसो नांगोन सुनिता नोंनि एड्रेसखौ आंनो मेसेज खालामनानै दोन जोनोम जागोन दे जों सोरखौ नेबाय दं बाबु आंनो खिन्थु लाखिना दोनबाबो पेट्रल खालामो दै आरोबाव दसेल' सम गावनो नुगोन नों मानो बिदि जालांखो नोङो बेफोरखौ बाथौ रुदो सुनिताया बोरो बुं जोनोम नोंनो माबादि मदद नांगौ नोंनि थाखाय जा खामानिबाबो मावनो राजि आं ग्रेसि नों मालाय लादो आं वाशरुम थांना फैनि अके गोख्रै फै हेल' जन मलाव मोनसे प्रब्लेम जादों मा प्रब्लेम बेलाय आं ग्रेसिखौ नागिरना मोनाखै नों थाना मानो गोमानो मोनखो बेखौनोथ' सानदों आंबो हरखाब बहा थांखो नोंसोर गासिबो फाग्ला जायाखैथ' नोंसोर माबायदि खामानियाव आखाइ होनाय बायदि मोनदों आंनि आदाया दासिमहालागै खौरां मोनबाय जानांगौ नोंसोर गासिबो इसोरनाव आरज गाब जानो गोनां जाथायनिफ्राय रैखा मोननोब्ला बिनि खुगाखौ माथु सरि बिनानाव जायला राजुखौ नागिरनांगोन बियो दा बे सहरावनो दं राजुखौ जों नागिरगोन नोंसोरहा माबाफोर मावनांगौ दङब्ला मावनानै लाखादो चलो फ्रेन्ड्स निजोरा जेरैखिजाया बायजोनि मोनसे सावगारि सेबखांनांगोन आदा आं बोरै हरनो हानो रुमानो बेसेबा खोमसिखा आरो मारै थिनायबो रथलाय निजोरा औ सुनिता बुं दे जोनोम बहा दं नों राजु आंनि सेरावनो दङ फै खाबायलै ओइ आदा सानजाथिं दावखोलाय अके अके अके
साला बेटा जोंखौ हिज्रा होननानै गोरलै साननानै दाला